नै बेयो जाहैबाय निज्लागुरि निजरा इको टुरिज्म पिकनिक स्पट देग्लायसो गोदानै खुलि जादों। मोजाङानो गाज्रि नङा। ओरैबायदि मानसिखा 1 जानुवारि 2022 नि बै नुहुरनाय बिफां सिङाव गासिबो पिकनिक जाग्रा जोब। ओरैबायदि गुवार एरियाखा नै गारिजोंसो बेरायलायनांबाय आङो, थाबायनानै बेरायनो हायासै। गासिबो बैग्रि बिफां जोब, बैग्रि बिफां सिं सिं आराम जिरायनानै जाजायोनो। बेटा ये क्या कर रही है?